भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सोरखारि फायखानानि जाय बिथांमोना एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन 2023-24 आव नोंथांमोननि रां सोनायनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। रांखौ माब्ला सोगोन गोबां मानसियानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबाय थादों। बेनिनो मोनसे नोंथांमोननो मोजां खौरां लानानै फैदों। जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि टयलेटनि एप्लाइखौ बानायनानै दोनदोंमोन 2023-24 आव लोगोसे जाय बिथांमोना गोदानै 2025 आव एप्लाइ बानायनो सानदों। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजों बोरै एप्लाइ बानायनो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों होगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन सिगांनो नोंथांमोना जुदि रांखौ नेबाय दं अब्ला नोंथांमोना थाबैनो नैबे जानुवारि नङाब्ला फेब्रुवारि मान्थनि गेजेरावनो नोंथांमोना रांखौ मोननो हागौ। मानो होनोब्ला बेयाव मोनसे ग्राम पन्सायत VCDC लेभेलाव मोनसे डेटा फोसावनानै होदों। जाय बिथांमोना आगोलावनो एप्लाइ बानायनानै दोनदोंमोन नोंथांमोननि डेटा बे डेटा हिसाबै नोंथांमोना रांखौ मोननो हासिगोन थाबैनो। नोंथाङा बेखौ हारसिङैबो चेक खालामनो हागोन। नैबे पेजाव फैनांगोन। पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि गाहायाव होनानै दोनखादों। नोंथाङा नैबे नाउ इउ आर स्वच्छ भारत डेटायाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि आङो बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नोंथांनि ब्लक लेभेल बा नोंथांनि VCDC लेभेलाव खैजोन मानसिया एप्रुभ जानानै दं आरो सोरबा रिजेक्टबो जादों। नोंथाङा बेखौ चेक खालामनो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों MR13A गोदान बे जाय बिथांमोना आगोलनो एप्लाइ खालामना दोननाय बेयाव लिस्टखौ बेयाव डेटाखौ बहननानै होदों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों MR13A बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि स्टेट नोंथांमोना गावबा गावनि स्टेटखौ नैबेयाव क्लिक खालामनांगोन। आङो बेयाव आसामखौ बेबायदि क्लिक खालामबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो क्लिक खालामबानो जाबाय। स्टेटखौ क्लिक खालामनानै नोंथाङा गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन। आङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव क्लिक खालामनानै होबाय। बेबायदि नोंथाङा जि डिस्ट्रिक्टनि बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामखांनानै दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि ब्लकनि नामाव नोंथाङा बासिनानै बेयाव बेबायदि क्लिक खालामनो नांगोन। आङो बेयाव मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय। ब्लकआव क्लिक खालामखांनानै नोंथाङा दानिया नैबेयाव पन्सायत बेखौ जोंनिया VCDC बुङो। VCDC लेभेलाव खैजोन मानसिया एप्रुभ जादों नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेन्ट नैबे सिटिजन पर्टेलाव एप्रुभ जादों नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। आरो नैबेयाव नोंथांमोना डेटाखौ नुनो मोनदों एप्रुभ जानाय रिजेक्ट जानाय आरो सोरनिबा पेन्डिं जानानै दं। आरो खैजोननिया जिअ' टेग खालामजाखो नैबेयाव नोंथांमोना बेयाव डेटाखौ नुनो मोनदों। बे डेटानि जोहैनो नोंथांमोननो फेब्रुवारि नङाब्ला जानुवारि मान्थनि गेजेराव नोंथांमोननो रांखौ हरनो हागौ। नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि गिबियाव नोंथाङा फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 9,000 रांखौ मोननो हागोन। नोंथांमोना टटेल 12,000 रां नोंथांमोना मोननो हागोन स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेट बानायनो थाखाय। दानिया नोंथाङा रोखा जाबाय रांखौ नोंथाङा थाबैनो मोनगोन। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों 2025 आव जुदि नोंथाङा गोदानै एप्लाइ बानायनो सानदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि टयलेट नोंथांमोना बेयाव एप्लाइ बानायनो मबाइल फननि मदद मोननो हागोन। जास्ट नोंथांनो रेशन कार्डनि गोनांथि जागोन। जाय बिथांमोना रेशन कार्ड मोनबाय नोंथांमोना टयलेटनि थाखाय एप्लाइ बानायनानै दोननो हागोन। रेशन कार्ड गैयाब्ला नोंथाङा बेयाव इलिजिबोल जानाय नङा टयलेटनि थाखाय। दानिया नोंथाङा स्वच्छ भारत मिशनाव नोंथाङा बिदि क्लिक खालामनो नांगोन। बेबायदि दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों एप्लिकेसन फ्रम फर IHSL डेशबर्ड नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो थाखाय बिदि क्लिक खालामनांगोन। दानिया बेयाव बिदि मोनसे पेज खेवगोन। नैबे सिटिजन पर्टेलाव नोंथाङा गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ बेयाव रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। सिटिजन पर्टेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव नोंथाङा गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन। बेनो नोंथांनि लगइन ID जागोन। मबाइल नाम्बारखौ होनानै नैबेयाव गेट OTP क्लिक खालामनानै नोंथांनि मबाइल नाम्बार होनायाव मोनसे OTP फैगोन। OTPखौ नोंथाङा नैबे बक्सआव इन्टार खालामनांगोन आरो नैबेयाव लगइन क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि नाम नोंथांनि डिस्ट्रिक्ट बेफोरबायदि नोंथाङा डेटाखौ बहायनांगोन। अब्लानो बेयो कमप्लिट जागोन। दानिया नोंथाङा बेखौ लगइन खालामनानै नोंथाङा नैबे टयलेटखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। दानिया नोंथाङा बेयाव बोरै टयलेटखौ एप्लाइ खालामनो आङो बेनि प्रसेसखौ देखायनोसै।
लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा नैबेयाव निउ एप्लिकेसन नुदों, बे निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो टयलेट एप्लाइ खालामनो थाखाय बेयाव डिजिटेल मोनसे फर्म गेवगोन। बे फर्मखौ बोरै फिलआप बानायनांगो आं नोंथांमोननो देखायहरनोसै। जाय बिथांमोना रेशन कार्ड गोदान मोनदों नोंथांमोना बानायनानै लाबानो जाबाय बेबायदिनो अनलाइन टयलेटखौ। दानिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। निउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे डिजिटेल फर्म नोंथांमोना फिलआप बानायनो नांगोन। बेयाव जास्ट गांसेल' बेयाव फर्म दं। नोंथाङा बेखौ फिलआप बानायबानो इजियावनो नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नोंथांनो बेयाव रेशन कार्ड आरो बेंक पासबुकनि गोनांथि जागोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव मा फिलआप बानायनांगोन एसे नायनानै लानि। नैबेयाव नोंथाङा स्टेट, बे स्टेटआ अलरेडि सिलेक्ट थागोन। नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनो नांगोन। डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांनि ब्लकखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। बेबायदि मोनसे ब्लक गावबा गावनि नोंथाङा ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव ग्राम पन्सायतआव नोंथाङा बिदि सिलेक्ट खालामनांगोन। गावबा गावनि नोंथांनि डिस्ट्रिक्टनि जोहैनो बेयाव फैफाजोबगोन। नैबेयाव भिलेजखौबो नोंथाङा बेबायदि गावबा गावनिखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। हेबिटेसन, नैबेयाव हेबिटेसनखौ बिदि क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव सेक्सन बियाव नोंथांमोना नोंथांनि आधारनि कार्डनि नोंथांनि आधार कार्डआव जि नाम दं बेयाव नैबेयाव लिरनांगोन। नैबेयाव आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे बक्सआव टिक खालामनानै नैबेयाव भेरिफाइ आधार नं बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। अब्लानो बिनि खामानिया जोबगोन। नैबेयाव नोंथांनि फादार बा हासबेन्डनि नाम, नैबेयाव नोंथांनि जेन्डार मेल फिमेल, नैबेयाव केटेगरि नोंथांनियाव मा कार्ड दं, एपिएल कार्ड दं ना बिपिएल कार्ड दं बेयाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि आं बेयाव मोनसे कार्डखौ सिलेक्ट बानायबाय बेबायदि। दानिया नोंथाङा नैबेयाव साब केटेगरियाव क्लिक खालामनानै नोंथाङा SC ST नोंथाङा बबे कास्टआव गोलैयो बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम अलरेडि फैखागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार, इमेल ID आरो नोंथांनि एड्रेस, अब्लानो बे खामानिया जोबगोन सेक्सन बिनिया। दानिया सेक्सन सियाव नोंथांनि IFC खौ नोंथाङा नैबेयाव पासबुकआव नायनानै बहायना होबानो जाबाय। लगे लगे नोंथांनि नैबेयाव नाउ इउआर IFC क'डआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेयाव गासैबो बेंकनि नाम बेफोरो फैखाजोबगोन। जास्ट नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। नैबेयाव खेबसे आरो नैबेयाव खेबसे। दानिया नोंथाङा नैबेयाव बेंकनि पासबुकखौ नोंथाङा फटक साफायनानै नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों 200 केबिनि नोंथाङा बेयाव फाइल मोनसे फटक साफायनानै नैबे JPG PNG PDF फर्मेटाव नोंथाङा आपल'ड खालामनानै होबानो जागोन। आरो नैबेयाव एप्लाइ खालामबानो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जास्ट बियो मोनसे फर्म, बे गांसेल' फर्मा। बेयाव नोंथाङा फिलआप बानायनानै बेबायदि 2025नि थाखाय टयलेटखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।